खुलुमबाय लोगोफोर बेखिनियाव नोंथांमोननि थाखाय आं मोनसे जोबोर मोजां बाथ्रा फोसावनो नाजादों नोंथांमोनखौ हेल्प खालामनो थाखाय बे भिडिअखौ आं लाबोदों बे भिडिअ जाहैबाय जायफोर नोंथांमोना टेट एग्जाम लिरगोन जायफोर नोंथांमोना टीचार एलिजिबिलिटी टेस्ट लिरनो थांबाय दैट मीन्स 6 शेड्यूल टेट बे 6 शेड्यूल टेट लिरनो थांनाय सुबुंफोरा जायफोर नोंथांमोना आंनि फलोवार्स बा आंनि साबस्क्राइबार नोंथांमोननि थाखाय आङो हेल्प खालामनो थाखाय सिगांबोदों नोंथांमोना जुदि बबेबा मेथामेटिक्सखौ जुदि बुजियाखैबा बै मेथामेटिक्सखौ नोंथांमोना आंनो आंनि फेसबुक पेजाव नोंथांमोना लिरनानै हरबानो जाबाय सेन्ड खालामबानो जाबाय बा नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय जे आमुक बुस्थुखौ बुजियाखै आमुकखौ बुजियाखै जायखिजाया मेथ्स एन्ड साइन्स मेथ्स आरो साइन्सनि बेलायाव नोंथांमोनखौ आं हेल्प खालामनो थाखाय सिगांबोदों आङो मोनफ्रोमबो टपिक्सनि सायाव भिडिअ खालामनो आंनि आखायाव सम गैया नालाय आं बेबायदि भिडिअ खालामनो हाया नाथाय जायफोर नोंथांमोना माबा मोनसे सोलोंनो गोसो जादों नोंथांमोना आंखौ कमेन्ट्सआव लिर नोंथंमोननि थाखाय आङो भिडिअ बानायनानै फेसबुकआवबो हगारगोन बा जायखिजाया ससियेल मिडियायाव हगारगोन इउटिउबआवथ' हगारगोनानो आङो नोंथांमोना जेन कमेन्ट्सआव लिरो नोंथांमोना मेथामेटिक्सनि माखा हायाखै सानखान्थि माखा हायाखै जिहेतु बियो एमइ आरो एलपिनि मेथामेटिक्स बियो बांद्राय टाफ जानाय नङा आरो लोगोसे साइन्सनि सोमोन्दै नोंथांमोना जुदि माबाफोर मिथिनो गोसो दंबा साइन्सनि बबेबा कुइसनखौ जुदि बुजियाखैबा नोंथांमोननि थाखाय आङो भिडिअ बानायनानै फेसबुक आरो इउटिउबआव होनाय जागोन लोगोफोर जुदि नोंथांमोना सानोबा माबा मोनसे हेल्पनि गोनांथि दं बेबायदि जुदि नोंथांमोना सानोबा नोंथांमोना आंनो बेबायदि माखासे प्रब्लेमफोरखौ सेन्ड खालामनो दाबाव फेसबुकआव नोंथांमोना आंनो सेन्ड खालामनो दाबाव थारैनो नोंथाङा आं माबा मोनसे हेल्प खालामनो हागोन होननानै सानो नोंथांमोना जुदि बेबायदि सानाबाबो जेबो नङा बे जोबोर इम्पर्टेन्ट बाथ्रा नङा फ्रेन्ड्स नोंथांमोना बेखिनियाव मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्राखौ बुंगोन जोंनि बर' मिडियामनि फरायसालिफोरा लासै लासै थैलांगासिनो थादों बर' मिडियामनि फरायसालिफोरा ओरैबायदि मोनसे अबस्था माने फरायसालियाव फोरोंगिरिनि जोबोर आंखाल माने नोंथांमोना ओरैबायदि नुगोन बर' मिडियामनि फरायसालियाव साइन्स टिचार गैया मेथ्स टिचार गैया हिन्दी टिचार गैया बा गोबां रोखोमनि जेंना बा मोनसे फरायसालियावनो 7-6 जनालागै बा गोबां बेबायदि भेकेन्ट थायो माने नोंथांमोना सानगोन 30:1 रुल हिसाबै दंजोबो खोमा बेबायदि साननो हागौ गोबां नाथाय 30:1 रुल्स बादियैबो गोबां फोरोंगिरिनि आंखाल जानानै दं बे रेशियोआवबो फोरोंगिरि गैया गोबां फरायसालियाव बर' मिडियाम स्कुलाव बिनिखायनो साफ्रोम टेट होगिरि नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांमोना जेसेबां हायो एग्जामखौ मोजाङै लिर पास खालामनो नाजा दिनैनि समाव जों जुदि बर' हारिया बेबायदि जुदि गोख्रोङै दावहा नाङाबा जों गासैबो बिथिङाव गोमागोन जोंनि फरायसालियानो जुदि थायाबा फरायसालियाव फोरोंगिरि थायाबा फरायसालिया थैगोन फरायसालिया जुदि थैयोबा मेडियामा थैगोन मेडियामा थैयोबा जोङो बर' रावजों फरायनानै मा ओंथि थानो आरो मेडियामा थैनायनि ओंथिया जाबाय जोंनि राव थुनलाइ कालचार गासैबो थैजोबनाय जोंनि समाज बेबस्थाया मा जानाय डिसअर्डार जानाय डिसबेलेन्स जानाय आरो नोंथांमोन आं दहायबो मोनसे भिडिअ बुंदों जे बे भिडिअआव बुंनाय बादिबा जोङो मा जाहैगोन जों गुबुन मिडियामजों फरायनांगोन स' बेनो जाहैगोन बेनिखायनो दिनैनि थासारियाव जोङो टेट होनाया नोंथाङा गावनि साख्रिनि थाखाय टेटखौ होदो दरमा मोननो थाखाय रां खनथुमनो थाखाय टेटखौ साननाङा जे नोंथाङा रां खनथुमनायजों लोगोसे हारिखौबो बासायनाय जागोन मोनसे समाव टेट पास जानाय मानसिया बर' मिडियामनि स्कुलाव फोरोंगिरि जानो मोनगोन आरो बै फरायसालियाव फोरोंगिरि जायोबा बर' रावबो थांनानै थागोन बेनिखायनो नोंथाङा बेखौ मात्र रां हमनोल' बिदि दासान नोंथाङा रांबो मोनगोन नाथाय नोंथाङा जातिखौबो बासायगोन बेनिखायनो पास जानो नाजा जेसेबां नांगौ जोंनो बिनिख्रुइ बांसिनसो पास जानांगौ अब्लासो रिटायार्ड जाबानो बै पास जाना थानाय सुबुंफोरखौ साख्रियाव थिसननो हागोन नोंथांमोना मिथिगोन नो डाउट जोंनि बिटिसि सरकारा जेसेबां माने टेट पास जानाय सुबुंफोरनो साख्रि होनांगौमोन बेसेबां होनो हायाखै बेबो मोनसे दावहा नोंथांमोना मिथिगौ बिटिसिनि सरकारा मोनसे मर्चा सरकार बेयो हारसिं बानायनाय सरकार नङा नोंथांमोना मिथिगौ जुदि बिपिएफ आरो बिजेपिआ सरकार दानायमोनब्लाबो बे मर्चा सरकारानो जागौमोन आरो बेवहाय हाग्रामाया हारसिं डिसिसन लाजोबनो हानाय नङामोन आरो दा जि नुदों नोंथांमोना बेवहाय प्रमद बर' बिथाङा हारसिं माब्लाबाबो डिसिसन लाजोबनो हाया मानोना बिजेपिनि सापर्टआव जानाय सरकार बियो बेनिखायनो माखासे बिथिङाव उइक पइन्ट थागोन माखासेखौ सेनानैबो लांनो हागौ पावारखौ नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे जों दावहा नांनो नागारनांगौ बे नङा बेनिखायनो जोङो बे एग्जाम जानायफोरखौ बबेबा मोनसे सुबिदा मोनोबा बै सुबिदाखौ जों जेसेबां हायो जोंनि हारिनि स्वार्थनि थाखाय मनग्लाबना लानांगौ अब्लासो जों गुबुनखौ दावहा फेजेननो हागोन लोगोफोर बेनिखायनो आं साफ्रोम टेट होगिरि नोंथांमोनखौ बुंगोन नोंथांमोना जेसेबां हायो हार्ड लेबार खालाम नोंथांमोननो आं मोनसे क्लु होनि नोंथांमोना जायफोरा आर्ट्स टिचार हिसाबै टेटखौ लिरगोन नोंथांमोना अरायबो गोसो लागि नोंथांमोना मेथामेटिक्सखौ एलपिनिफ्राय आप टु क्लास 10 नायनो हायोबा जोबोर बेस्ट जागोन बबेखानि क्लास 10 नि मेथामेटिक्स बांद्राय फैया टेट एग्जामाव थांनाय टेट एग्जामफोरखौ आं होनानै मिथिदों जे बेवहाय बांद्राय 9-10 नि मेथामेटिक्स फैनायखौ आं नुवाखै माने 8 लागि फैनाय नुदों
आरो एनभाइरनमेन्टेल साइन्सनि बेलायाव सबसे बेस्ट बिजाबथ' नोंथांमोना बुंनो हानाय नङा नोंथांमोना जुदि बायनानै लायोबाथ' गोबां मोनगोन नोंथांमोना CTET नि जि एनभाइरनमेन्टेल पार्ट बेखौ नोंथांमोना नायजागोन नाथाय नोंथांमोना आं मोनसे रिकमेन्ड खालामगोन जेसेबां माने आबहावा बिगियाननि बिजाब दङ LP टु ME सिम बेफोरखौ नोंथांमोना नायजागोन आरो मोनसे समाव डिग्री फरायनाय समाव जोङो जेब्ला डिग्री फरायबाय थादोंमोन माने BA फरायबाय थादोंमोन BSc फरायबाय थादोंमोन बै समाव मोनसे टेक्स्ट बुक मोनदोंमोन एनभाइरनमेन्टेल स्टाडिजनि बै टेक्स्ट बुकआ गोबाङैनो हेल्प जायोमोन आथिखालाव बै बिजाबा दंना गैला आं मिथिया नाथाय मोनसे समाव बै बिजाबखौ माने आं इउज खालामदोंमोन डिग्री फरायनाय समाव माने ग्रेजुएशननि समाव बेखौ इउज खालामदोंमोन आरो जोबोर हेल्पफुल बिजाबमोन बियो टेक्स्ट बुकमोन बबेखानि बिनि अनगायैबो एनभाइरनमेन्टेल साइन्सनि माखासे बेबायदि टेक्स्ट बुक मोननाय जायो नाथाय इन्टारभिउ बेस्ड एनभाइरनमेन्टेल स्टाडिज बा साइन्सनि बेबायदि माने टेक्स्ट बुक जोबोर खम मोनो जों मडेल बा बेबायदि फरायनांगोन नाथाय टेक्स्ट बुक मोनबा सबसे बेस्ट जायोमोन बेनिखायनो नोंथांमोना जेसेबां हायो आबहावा बिगियाननि बिजाबफोरखौ फराय आरो ससियेल साइन्सनि बेलायाव नोंथांमोना जिहेतु ससियेल साइन्सआ क्लास 6 निफ्राय आप टु जुदि क्लास 10 सिम जुदि नायोबा बेयो नोंथांनि थाखाय जोबोर हेल्प जागोन गोबाङानो सानो ससियेल साइन्सनि बेलायाव माखासे मडेल फरायगोन बबेबा जिके बायना फरायगोन नाथाय बेबायदि नङा लोगोफोर नोंथाङा जुदि टेक्स्ट बुकनि सायाव कमप्लिट जुदि नलेज थायाबा नोंथाङा माब्लाबो बै इन्टारभिउखौ क्रेक खालामनो हाया आरो पेडागजिनि बेलायाव बेखौथ' नोंथांमोना बेखौ एक्सट्रायै बायना फरायखानांगोन बेखौ इडुकेसननि बिजाबानो जा DLEDनि बिजाबानो जा BEdनि बिजाबानो जा बेखौ नोंथांमोना बे पार्टखौथ' नायखानांगोन बिनि उनाव लोगोफोर आरो मोनसेया जाहैबाय इंराजि आरो मोनसेया जाहैबाय बर'नि बेलायाव जोङो माखासे लिरगिरिफोरनि सोमोन्दै फरायबा बा बर' ग्रामारखौ जों जुदि कमप्लिट फरायोबा नोंथांमोना मिथिगौ स्वर्णप्रभा सैनारि बिथांनि जि ग्रामार बे ग्रामार बिजाबाबो गोबां हेल्प जायो आरो कमल कुमार ब्रह्म बिथांनि ग्रामार बिजाबाबो गोबां हेल्प जायो बे गांनै बिजाबखौ नोंथांमोना जुदि हजम खालामनो हायोबा बर' ग्रामारनि पार्टआव नोंथांखौ रावबो होबथानो हानाय नङा गोबां साना मडेल फरायनांगोन इउटिउब भिडिअ नायनांगोन बा बेबायदि गुबुन गुबुन रोखोमनि जोङो माखासे कचिं लानांगोन नाथाय कचिं खालामनायजों लोगोसे इउटिउब भिडिअ नायनायजों लोगोसे नोंथाङा बै माखासे टेक्स्ट बुकखौ कमप्लिट खालामनाया सबसे बेस्ट नोंथाङा जुदि बै माखासे टेक्स्ट बुकफोरखौ जुदि कमप्लिट खालामो मेथामेटिक्सनि बेलायावबो LPनिफ्राय लानानै क्लास 8 सिम जुदि नोंथाङा मेथामेटिक्सखौ कमप्लिट खालामबा प्राइमारि आरो आपार प्राइमारि लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारिनि जायखिजाया टेट एग्जामाव नोंथांखौ मेथ्स पार्टआव होबथानो हानाय नङा साइन्सनि बेलायावबो बिनो साइन्सनि बेलायाव 6 to 10 सिम जुदि नोंथाङा नायनो हायोबा नोंथांखौ रावबो होबथानो हानाय नङा माने नोंथाङा 70 to 80% नोंथाङा मा जाखागोन लाब जाखागोन बाखिखौ आङो माने 100% होनना बुङा मानो होनबा 100% कुनु टेक्स्ट बुकनिफ्राय कुइसन फैजोबखाया बर'नि बेलायावल'सो एसे हार्ड जानो हागौ माखासे लिटारेचारनि बाथ्राखौ नोंथांमोना गुबुन गुबुन रोखोमै कालेक्सन खालामनांगोन जिकेआनो जा बा गुबुन मडेलानो जा गुबुन गुबुन रोखोमै स' नोंथांमोना बुजिबाय थारैनो मा खालामनांगोन बर' ग्रामार गांनैखौ नोंथांमोना कमप्लिट खालाम कमल कुमार ब्रह्म बिथांनि आरो लोगोसे दा स्वर्णप्रभा सैनारिनि 9-10 होनाय बेखौ नोंथांमोना नायनो दा बावगारथार आरो इंराजि ग्रामारनि बेलायाव गोदोनि समाव जि इंलिश सेकेन्ड पेपार आं कमप्लिट गोसो गैया नामखौ बै ग्रामारखौ नोंथांमोना नायबा जोबोर हेल्प जागोन आरो लोगोसे दा थानाय ग्रामाराबो गोबां हेल्प जागोन जायखौ हाई स्कुलाव होदो दा एक्सट्रा सेवाया बेबो गोबां हेल्प जागोन आरो लोगोसे फ्रेन्ड्स नोंथांमोना मोनसे बाथ्रा खिन्थागोन रेन एन्ड मार्टिननि बिजाबखौ नोंथांमोना जुदि नायोबा रेन एन्ड मार्टिननि जि इंराजि ग्रामार बेथ' इंलिश ग्रामार आरो नोंथांमोना मोनसे बाथ्रा बुंबावगोन एसामिस बियो हमेश्वर शर्मा नामनि सासे लिरगिरिनि जि इंराजि ग्रामार नामफोरखौ गोसोआव गैला जास्ट राइटार नामखौ गोसोआव दं आरो नोंथांमोना फ्रेडेरिक टी उडनि जि रिमेडियेल इंलिश ग्रामार FT उड बिथांनि इंराजि ग्रामारा बहुत हेल्प जागोन नोंथांमोना दोंबा नोंथांमोना बै बिजाबखौ फराय इंराजि ग्रामारनि बेलायाव टेट एग्जामनि थाखाय बेखिनिया जथेस्थ नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन माने 60-70% हेल्प खालामगोन बिनि अनगायै नोंथाङा जुदि गोजौ लेभेलनि ग्रामार नायोबा गोबां हेल्प जागोन आरो बेखिनिखौ नायजोबनायनि उनाव नोंथाङा एक्सट्रा नलेजनि थाखाय मडेलखौबो बायदो इउटिउबखौबो नायदो लोगोसे कचिंबो लादो जि खालामो बेनिखायनो नोंथांमोना अरायबो गोसोआव लाखि नोंथांमोना आंनि अभिज्ञतानिफ्राय बुंदों लाइफआव खननै टेट एग्जाम लिरदो बेनिखायनो आंनि अभिज्ञतानिफ्राय नोंथांमोननो बुंदो जे बेबायदि खालामोबा नोंथांखौ रावबो लाखिनो हानाय नङा आरो फ्रेन्ड्स जोबनायाव नोंथांमोना बुंगोन नोंथांमोना जुदि मेथ्स आरो साइन्स टेट एग्जामनि थाखाय मेथ्स आरो साइन्सनि माबा मोनसे जुदि मिथिनो लुगैबा नोंथांमोना नो डाउट जेबो गोनो गोथो जायालासिनो आंनि इउटिउबनि मेसेजावबो नोंथांमोना लिरनो दाबाव नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरनो दाबाव आरो लोगोसे फेसबुकआवबो नोंथांमोना पस्ट खालामनो दाबाव
स' नोंथांमोना सम सम बेबायदि आपडेट होनो नाजागोन आसा थाबाय नोंथांमोना थारैनो बुजिदो खुलुमबाय।